गिबियाव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हामबाय होयो आरो दिनैनि बे जुबुलियाव नोंथांमोन चेनेलनि दारैहाय आं बेखौनो खावलायहरनो बा हामलायथि हरनो गोसो जादों। दिनै गिबि जोंनि खोला गालाबारि बेप्टिस्ट मण्डलिया गोलाव समनिफ्राय दिनै जोंखौहाय आगुनि दैदेनगिरि आरो दानि दैदेनगिरि बिथांमोन साफ्रोमखौबो रुंसारि जानायफोरखौ जों गोसोखांदों आरो दिनैनि बे सोलिफु सोलिगासिनो थानाय समाव जि दैदेनगिरिफोर, जों बिथांमोनखौ हामबाय होनो। दिनैनि बे गेदेर रंजामायाव जोंखौ बेबायदि स्टेजसिम, बे लेभेलसिम जोंखौ सहैहोनायनि थाखाय। आरोबाव जोंनि मिसननि, थुक्राझार मिसननि सिगांनि जिनाखि दैदेनगिरि आरो दानि दैदेनगिरि, बिथांमोननि दैदेननायावहाय जोंनि मण्डलिखौ जोंखौ मोजाङै जोथोन लाबोबाय, जोंखौ हेफाजाब खालामबाय, जोंनि गासै थासारियावबो जोंखौ सहाय खालामबाय। बेनिखायनो आं साउथ गालाबारि बेप्टिस्ट मण्डलि जानानै जोंनि मिसननि बिबिसिनि सायाव इसोरा गिदिरथार बोर होथोंसै। आरोबाव जोंखौ बेबायदिनो इसोरनि नैथि फैफिननाय समसिम जोंनि मण्डलखौ बेबायदिनो दैदेनलांबावथों। आं बेखौनो जोंनि मिसननिसिम बेखौनो इसोरनि सिगाङावहाय आसा लाखिबावबाय। आं बे चेनेलनि दारैहाय जोंनि मण्डलिनि जानानै आं बेखौनो खावलायनो गोसो जादों, जोंनि मिसननि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बेक्तिफोर जिखि पदाव थाया मानो, जिखि खामानि बा एजेन्डाफ्राव थाया मानो, बिथांमोन साफ्रोमखौबो आं खावलायदों जाहाथे बे जोंनि रंजामायाव बाहागो लाफैनो थाखाय आरो जोंनि एरियानि आरो जोंनि जेनाखि खाथि खालायाव थानाय एनपि, लुथारेन, केथलिक, सिआरसि, जिखि मण्डलियानो जाया मानो, बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे रंजामा जुबुलियाव बाहागो लाफैयो। आं बेखौनो मण्डलिनि जानानैहाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना बे नोंथांमोननि मण्डलिजों बिदिनो माबेबाफोर मोगा मोगि जेंना, गोसोआव थाथावथाव जेंनाफोर? 50 बोसोराव। 50 बोसोरनि गेजेराव। जोङो बे 50 बोसोरसिमाव जों दिनैसिमाव जोंनि आगुनि गोबांथार जोंनि दैदेनगिरिफ्रा रुंसारि जाना थांबाय। बिथांमोननि दैदेननायावहाय जोङो बिथांमोना बबावबा आबाद खेथिफोर मावनायजों आरो बहाबा बान्दो बेबायदि खामानि मावनायजों जोंखौ बेबायदिसिम दैदेनबोबाय। जों बेबायदि अनेक खस्थ'थायै जोंखौ दैदेनबोबाय। जों बिथांमोनखौ गोसोखांदों दिनैनि बे जुबुलिनि दारैबो। नोंथांमोना बे 50 बोसोर रंजानायखौ नोंथांमोना फालिदों, नोंथांमोना गोसोखौ माबायदि गोजोननाय मोनदों? जों बे 50 बोसोर रंजामायावहाय जों बेबायदि गोजोननाय मोनदों। जों बे फोरबोआवहाय जोंनि जेनाखि जों खुगाजों बुंनानै जों फोजोबनो हाया, मानोना जोंखौहाय इसोरनि दैदेननायावहाय जोंखौहाय बे फोरबोखौ, बे जुबुलिखौ जोंखौ मोनहोबाय। आङो हामबाय होयो सिगांग्रो जोंखौ गोथाङै लाखिबाय थानाय जोंनि बिफा इसोर। इसोरनि अननायजोंसो जोङो बेबायदि मोनसे मोजां रंजामा, बेबायदि मोनसे सेलिब्रेसनखौ जों मोननो हादों। मानोना इसोरा अनना मोनब्ला जोङो बेसि गोलाव बोसोरखौ जों मोननो हायामोन। जोंनि आगुनि दैदेनगिरिफोरजों बेबायदि मोनसे जोङो सोमोन्दो लालायनानै, लोगो लालायनानै जोङो बाहागो लालायनो हायाब्लाबो, दानि बे ससे इसोरनि बे प्रग्रामफोरखौ जोङो मोनबोनायखाय जोंनि बिफा इसोरखौ आङो एखेबारे जिउजों हामबाय होयो। मानोना जोंनो गोलाव सम बेबायदि मोनसे दिनफोरखौ, जोंनि आबै आबौमोननि सिगांनि माखासे दिन बोथोर, माखासे बेबायदि मोनसे मावनाय दिन्थिनाय आदर्शफोरजों जोङो बे बोथोरखौ जों मोनफैदों। इसोरा जोंनो बेबायदि मोनसे गोलाव लामा होनायनि थाखाय आरो जोङो बेबायदि मोनसे 50 बोसोर जे मोनसे सेलिब्रेसन बेखौ मोननायनि थाखाय आङो जोंनि खोला गालाबारिनि मण्डलनि जानानै, जोङो जोंनि थुक्राझार बिबिसिनि जानानै आङो बे इउटुब चेनेलाव जोंनि साफ्रोमबो नायग्रा बिथांमोननिसिम जोङो थांनानै थासान्दि इसोरखौ बाख्नायनायाव उनफिननाय नङा जासे, उनफिना जासे आवगायबाय थालांनायखौसो आङो लुबैदों। बासायगिरि बिफा इसोरखौ, मानोना जोङो बै समनि 1972 मायथाइनिफ्राय गायसनजाजेननाय जोंनि बे मण्डलिया बे समावहाय जुदिअ बे मण्डलिखौ गायसंनायाव आइ आफामोना लोगो मोनफैदोंब्लाबो, समनि दैदेननाय बायदि आङो। बिमा बिफाजों लोगोसे बे जायगायावहाय उपस्थित जानो हायाखै। बेबायदिनो गुबुन जायगायावहाय 8 बोसोरसो बैनांनायनि उनावसो आं बे मण्डलिखौ लोगो हमफैनो हादों। ओमफ्राय बै समफ्रावहाय बेबायदि जाक जमक गाजा गोमजा रंजानाय आरो बेबायदि फोरबोफोरखौ फालिनायफोरा, बे हुदाफ्रा गैयामोन। बेखायनो जोङो दिनैनि बे समावहाय गुबुनफोरनि रंजानाय, गुबुनफोरनि खुंनाय बेफोरबायदि फोरबोफोरखौहाय नुबोनायजों लोगोसे दिनै जोङो थांनानै थानाय शारिरिक अबस्थायाव दुखुथियाब्लाबो जि हायो फोरबोनि मुङैनो जोङो बे फोरबोखौ खुंफुंनो थाखाय जों थाग थियारि जाबाय। आसा खालामदों इसोरा जोंजों लोगोसे थागोन। बेबायदिनो 1972 मायथाइनिफ्राय दिनैसिम बे 2022 मायथाइसिम फैनायाव गोबां बेबायदि नारा नाथानि गेजेरजों, खरबा न'खरनि गोख्रों बे मण्डलिखौ गायसंनायनि गेजेरजोंनो जोङो दिनैसिमहालागै एसेब्लाबो इसोरनि मोखाङावहाय गावखौनो देरगानाय जों मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे मण्डलि न'खरफ्रा दिनैसिमहालागै गोबां जाबोबाय। आरो बेबायदिनो बै मुगानि समावहाय जुदिअ रोङै रायैनि गेजेरजों इसोरनि आशिरबादखौ लानानै जेरैबायदि बे मण्डलिखौहाय खांबोदोंमोन, दिनैनि मुगायाव बै मुगाया गैलिया। एसेब्लाबो बावैसोनि उनावहाय जोङो बेखौ गोरों गथ' गथायफोरनि दारै जोङो दैदेनलांनो हागोन आरो दा जे अबस्था दङ, बिनिख्रुइ समायनासिन जागोन जों भरसा खालामो। खारन इसोरनि आशिरबाद आरो मुगानि दैथिंनाय बायदि जोंनि उनफिरिफ्रा बेबायदिनो मोजांनिफ्राय मोजांसिनावहाय आगान सुरलांगोन। गुबुना जेरै समायनासिन जादों, जोंनि मण्डलियाबो सानसे समायनासिन जागोन, बेखौनो जों मिजिंथियो बेबायदिनो। बे मण्डलिया मोनबेसे न'खरफोरजों गायसनजानाय? गायसनजेननायावहाय गासै द' न'खर, सय घरमोन। आरो बिसोरो गासैबो दिनै जोंजों लोगोसे गैलिया। अबसिस्थ' गोथां महरै जों मोननो हादों सानै हौवा आरो हिन्जाव, जायखौहाय आं बिमाय असे जायो, बिमानै जायो। बिसोरो जोंजों लोगोसे दाबो दं आरो जेसेबां इसोरा गोथाङै लाखिगोन, बे समसिम जों एसेब्लाबो सोंनाय फिननायनि गेजेरजों, बे फोरबोफोरखौहाय सुद्रायलायनायनि गेजेरजों जोङो खुंनो थाखाय थाग थियारि जाबाय। जोंजों लोगोसे थाफानाय आंनि जे आमाइ, बिथांनिफ्रायनो माखासे परामर्सखौ लानानै माखासे बिथिङावहाय जों जोंनि जारिमिनफोरखौहाय दैखांनाय जाबाय। जारिमिन दैखांनाय समावहाय हयथ' गोबाङानो गोरोन्थि जानो जाबाय, जालांनो हागौ। खारन बे नियमाबलिफ्रा सिगाङाव गैयामोन। दिनै गाबोननि गेजेरावसो गुबुननि रंजानाय, गुबुननि बेबायदि खुंनायफोरखौ नुनायखाय जोंबो दिनैहाय जांख्रिखादों फोरबोनि मुङावहाय। बेनिखायनो माखासे पटफुलिफ्राव थानाय माखासे बिबानगिरिफोरखौहाय हयथ' एसे उन सिगांबो जाबाय जालांनो हागौ आरोखि। बेनिखायनो बे गासैबो बिथिङावनो आं इसोरनि मुङावहाय जोंनि बे गोरोन्थिफोरनि थाखायहाय निमाहा बियो। जायखौ जोङो अबसिस्थ' जोङो मिथिनानै मोननाय बायदिल' जोङो जोंनि जारिमिनफ्रावहाय बे हाबाफारियाव जों जारिमिनखौ दिहुननो हाबाय, बेखिनियानो। भरसा खालामदों इसोरा अरायबो जोंजों लोगोसे थागोन आरो बे मण्डलिखौ जौगाहोनायाव इसोरनि गिदिर दया आरो आशिरबादना जों बयनिबो सायाव थाफ्लायदों। बेखौनो आं इसोरनि सिगाङावहाय दिनै बे सुंद' बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोनाय जायो। गोबाव बोसोरनिफ्राय दिनैनि सम जे 1972 मायथाइनिफ्राय फैयै फैयै देग्लायनि 2022 मायथाइसिम जोंनि नैबे साउथ गालाबारि बेप्टिस्ट मण्डलिया दिनै मोनसे गिदिर रंजामा दिनै खुंनो थांगासिनो दं। दिनैनिफ्राय लानानै दा बे मोगथां महराव जों मोननो हाबाय। दा बिनि थाखायनो आङो सिगां जोंनि नैबे आफा इसोरखौनो आं हामबायग्रोयो। आरोबाव बेजों लोगोसे जों साफ्रोमबो दिनैहाय गेदेर उन्दै, बोराय बुरै दिनैनि नैबे समखौ मोननायनि थाखाय जोंनि गोसोआव इनायनो जोङो रंजाखांदों। हामबाय होनबावदों आङो दिनैहाय मा होनो दिनैनि नैबे 50 बोसोर जुबलियाव जोङो मोननो समायथावथाव नङामोन, नाथाय दिनै आफा इसोरनि अननायजों जोङो दिनै मोननो हाबाय, मोगथां महराव जों मोननो हाबाय। बिनि थाखायनो आङो आफा इसोरखौनो हामबाय होबावदों। आरो जोङो दिनै जे समनिफ्राय जों मोनथियामोन, उन्दै समनिफ्राय दिनै फैयै फैयै दिनैहाय नैबे 50 बोसोर जे 2022 मायथाइसिम जोंनि न'खरफ्राबो दिनै बेफोर आफा इसोरनि अननायजों दासिमाव जोंनि 60 न'खरफोर जानानै फैबाय। दा बे गासैबो इसोरनि आशिरबादनि दारै जाबाय। दा बेनि गेजेराव जोङो दिनै बेखौनो जों हामबाय होनो, हामबाय होननायजों जोङो दिनै गिदिर रंजामा जुबुलि दिनै खुंबाय आरो दिनै मोगथां महरावहाय दिनै मोननो हाबाय। दा बिनि थाखायनो जोङो दिनै खौसेयै गेदेर उन्दै बोराय बुरै जोङो दिनैहाय दिनै आफा इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे जोङो दिनैनिफ्राय लानानै फैगौ रबिबार 27 बे समसिम जोङो खुंगोन। बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो गेदेर उन्दै बे रंजानायजों इसोरखौ जों हामबाय होलांगोन।